नै बेहाय रेडि खालामजोबनानै लाखाबाय थालिरखौ नै लोगोफोर लुगै Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आंनि भिडिअआ जाहैबाय फिथा बानायनो नागिरदों। बे फिथायानो जाहैबाय थालिरनि फिथा। स' रेडि खालामजोबनानै लाखाबाय नोंथांमोन देखायनोसै आङो जोंहानि थालिर फिथाखौ बानायहांसै। माने थालिराव माबाजोबनानै लाखाबाय आरोना बिराद अखा हागासिनो जोंनाव खोमसि खोमलाव जाथारदों। अखा हानानै जायगायानो खोमसि हयसे। नै बेहाय रेडि खालामजोबनानै लाखाबाय थालिरखौ नै थालिराव अन गुन्दैजों माबानानै नै सिङाव ओरै थननानै लाबाय थालिरखौ लगायबाय मिक्स खालामनानै आङो मिक्स खालामनायखौ जों थालिर दानहैनायजों लानो मोनासै माने फुरा रेडि खालामखानायखौसो मोनबाय आरो आंहानो दानिसो सिखारदों। दानिसो सिखारनायखायनो माने मेगनानो बुथे बुथे नुलायदों आरो आंनिखौ। सिखारबाय सिखारनानै आइया थालिरनि फिथा बानायगासिनोमोन नालाय ओमफ्राय आङो थालिरनि फिथाखौनो माने ब्लग बानायनो होननानै बानायलायबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय। ओमफ्राय सोर सोर थालिरनि फिथा जाफेरखो सोर सोर जाफेराखै प्लिज अन्नानै कमेन्टआव फोरमायहर जाहाथे आंबो मिन्थियो। गोथाव मोनजायो आरोना थालिरनि फिथाखौ जानानै। जोङो जाबायानो थायो थालिरा माने मोनबानो थालिर बिफां दं नालाय जाहानाव। थालिरा मोनबानो अन गुन्दै देबाय लगायबाय जालायबाय आरो ओमफ्राय दिनै आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना। नै दानिया बानायगासिनो फिथाखौ दानिया जोबोद अखा हागासिनो ना ओंखायनो माने बारा मोजां जायाखै आरोना भइसफोरा। बेखौ आरो गुदुं गुदुं बोखारनानै लायाबाथाय गुसु जाबाथाय बोखारनायाव माने थालिराव बे फिथायाव सिथाबो आरोना। बानायनानै लाबोनानै माने आङो बे थालिर बिलाइखौ बोखारगासिनो आरोना। आंखौ बिमाया बुंदोंमोन मा हारसिंनो जाम्बिबायसो रायज्लायबाय थायो होननानै होनबाय नालाय आंखौ। ओमफ्राय माने भइस होआखैमोन आरोना बे समाव माने बिमाजों रायजानानै। ओमफ्रायनो भइस दाबिंआ खालामफिनबाय आङो माबा जाम्बि रायलायनाय बायसा खोनायोनो फाग्लिफोरा हारसिंनो रायलायनाय बायसा। ओंखायनो आं माने ब्लग खालामनायाव रायलायाखैमोन आरोना भिडिअ खालामनाय समावहाय दासो रायलायबाय ओमफ्राय भइस दाबिं खालामबाय। साखि नायग्रोथारबाय आं जानो लुबैनानै। जा गोथाव जाखायो माने थालिरनि फिथाया। आङो उन्दैनिफ्रायनो जाना देरबोलायबाय आरोना। फिथा जानो लुगैयो होनबा जा बिमाया बिदिनो संना होबाय थायोमोन जोंनो गोदो उन्दैयावबो सिगां उन्दैयावबो माने गोदो उन्दैयावबो माने। आं दानिया साहा लोंनोसै लाल साहाजों थालिरनि फिथा। लोगोफोर लुगैनो सोरबाथाय आं इनि एक्टिंखौ जोबोद मोजां मोनो आरोना। याम्मी जोबोद गोथाव जाखादों माने। थालिरनि फिथा लाल साहा गाइखेरनि साहा लोंबाङा आरोना आं बांसिनानो। गाइखेरनि साहा लोंबाथाय गेस्ट्रिक जानाय मोनो ओंखायनो जोंहा बांसिनानो गाइखेरनि साहा लोङा। जा बिमायाथ' गाइखेरनि साहा लोंबानो माने गेस्ट्रिक जाखाबाय आरो इनाव ओंखायनो लाल साहासो बांसिन लोङो जोंहा।
ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बारा गोलाव खालामबाय थाला माखौ शेयार खालामबाय थानो ना थालिर फिथाइयाबो मोनबाय लोंबाय जाबाय ओंखायनो आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल